हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। स' नोंथांमोन टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोना आं दिनै जिबि क्रिएशन बेनारनि आन्दाराव दिहुनजानाय आरो बिथां गणेश बर'नि नाजानायाव सोमजिनाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे आबुं सावथुननि टाइटेलानो जाहैबाय बोसोन दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 5 खौबो जिबि क्रिएशन चेनेला रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना बे बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 5 खौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' नोंथांमोना गोबाङानो सोंहरदों दे लोगोफोर बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 6 खौ माला रिलिज होगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोननि अननाय आरो मदद मोनोब्ला बिथांमोना पार्ट 6 खौबो थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिनि थाखायनो जाय बिथांमोनहा बे बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 5 खौ दासिमबो नायाखै अब्ला थाबैनो नायहैदो दे लोगोफोर आरो बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामहैबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे माखासे फैनो गोनां पार्टखौ थाबैनो रिलिज होयो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, जों बे बोसोन आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' नोंथांमोन जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों ओम प्रकाश केरकाटारि आरो प्रियंका लाहारी आरो गोबां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' लोगोफोर, दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय, भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोन्दोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर। गोजोन्थों।